बयनिसिमबो लोगोफोर गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आंनि गोदान भिडिअ'आवहाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ नायलांदो। ओमफ्राय गाइस दाथ' थांनायनि जेबो टारगेटआ गैया। नायलांदो थेवबाबो अबाव सहैगोन आं बेरायगोनखौ दा मोनथिथ'आ गाइस। नायलांबाय थाथ' गाइस, थांगासिनो दा। गाइस अबाव थांगोन गावखौनो गाव जेबो मोनथिया दा, बेरायगासिनो। लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय थादो। दा फाइनालि गाइस आङो माबा मोनफैबाय, चाप्राकाटा। भिउफोरा मोजां ना? एक्सुवेलि लोगोफोर बिराद मोजां आरोखि भिउफ्रा बहाय। चाप्राकाटा लोगोफोर, बेनि जायगानि नामा चाप्राकाटा। लोगोफोर आं दा चाप्राकाटा मोनफैबाय। चाप्राकाटा अभार ब्रिजआव दङ। लोगोफोर नायदो बरिया भिउ। अ माय गड। गाइस आं दा सफैबाय जायगायावहाय। लोगोफोर नायलांदो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ। लोगोफोर आं दा थांगोन, नाहरदो ओरै खनायाव। लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय थादो। गाइस हारसिङैहाय बेरायफैबाय, ओमफ्राय इन्टारेस्ट गैया आरोखि हारसिङैखाय। थेवबाबो नायलांदो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ। लोगोफोर आं सफैबाय बे जायगायावहाय। लोगोफोर आङो टारगेट गैयामोन आरोखि दिनै बेरायफैनायनि। दिनै ब्लग बानायगोन ओमफ्राय लोगोफोर टारगेट गैयै ब्लग बानायनाय जायगायावसो आं दिनै फैबाय। लोगोफोर दिनैनि भिउखौ नायदो। आई होप ये वीडियो आप लोगों को पसंद आया होगा दोस्तों। पसंद आया तो लाइक एंड शेयर, सब्सक्राइब करो चैनल को, मेरे चैनल को गाइस। चलिए दोस्तों शुरू करते हैं। लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदों जानो हागौ एक्सुवेलि। आरो नोंसोरो लाइक खालामा, कमेन्ट खालामा, शेयार खालामा। लोगोफोर लाबोबाय थानो बायोना, ओमफ्राय भिडिअ'खौहायथ' लाबोबाय थायोआनो होनजायो जा दाजा। एक्सुवेलि लोगोफोर चेनेलखौ सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालाम। लोगोफोर आंनि रिक्वेस्ट आरोखि। ओमफ्राय मा बुंबावनो, सापर्ट खालामा एक्सुवेलि। ओंखायनो गामिनि मानसि, जाम्बा मानसि सानो खोमा मा गोदाव सोराव भिडिअ बानायबाय थादों। लोगोफोर सापर्टल' खालाम आरोखि, साबस्क्राइब खालाम चेनेलखौ। ओमफ्राय मा बुंबावनो, सापर्टखौनो खालामा। लोगोफोर नायलांदो दिनैनि ब्लगखौहाय। टारगेट गैयै ब्लगावसो बेफोरबायदि हारसिं बेरायफैबाय आरोखि आं दिनै। टारगेटआनो गैयामोन ब्लग बानायनायनि थाखाय। गोसो जाबाय हारसिङै बेरायफैबाय थेवबाबो। ओमफ्राय नोंसोरनो भिडिअ लाबोनो थाखाय चेनेल खालामदों। लोगोफोर सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौबो। ओमफ्राय मा होनबावनो,
जागा गए स' लोगोफोर मोजां ना एक्सुवेलि ओंखायनो टारगेट गैयै जायगायावसो बेरायनांगौ होनबासो सफैयो आरोखि मोजां मोजां स' लोगोफोर नायदो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनोसै आरोखि स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ स' लोगोफोर थांसै आरोखि बे जायगानिफ्राय आरो थांबाय थानाय लामाखौ नायबावदो आरोखि स' लोगोफोर थांसै बाय बाय बे जायगा अकेला अकेला घूमने आता है क्या करो यार बेनिफ्राय थांसै सिदा न' फारसे ओमफ्राय नायलांबाय थाबावदो लोगोफोर भिडिअआ जोबथ'वाखै आरोखि थांसैबाबो स' लोगोफोर एक्सुवेलि नोंसोर सापर्ट खालामोबा मोजां मोजां भिडिअ लाबोगोन आरोखि मोजां मोजां भिडिअ बानायनो नाजाबावगोन आङो स' एक्सुवेलि ओमफ्राय आंनि केमेरायाबो एथ'बां माने फनजोंसो खालामो नालाय एक्सुवेलि क्लियार खालामनो हायाखै आरोखि आं एक्सुवेलि केमेरा गोदान लानो सानगासिनो स' एक्सुवेलि नोंसोरो सापर्ट खालामाबा केमेरा गोदान लानानै मालाय बेखार जागोन सानदों नोङो स' लोगोफोर नोंसोर सापर्ट खालामोबा एक्सुवेलि आङो केमेरा गोदान लागोन आरोखि ग'प्र' लानो सानगासिनो ग'प्र' लायोबा मोजां जागोन सानदों आङो आरोखि ब्लगिं खालामनायफ्रावहाय नोंसोरो सापर्ट खालामबा एक्सुवेलि 100% लागोन आरोखि नोंसोरो सापर्टखौनो खालामा सापर्ट खालामनायब्ला लागोनसिगौ आं दाहालागै फार्स्ट टाइम मबाइलजों आं सुरु खालामजेनबाय सेकेन्ड टाइमावहाय नोंसोरो सापर्ट खालामोबा आङो ग'प्र' लागोन आरोखि ग'प्र'खौ आङो लागोन आरोखि नोंसोर सापर्ट खालामबा बांसिन गोसो ओमफ्राय सापर्ट खालाम गोसोआ सानगासिनो लानो स' लोगोफोर नोंसोर सापर्ट खालामोबा 100% सियर थाबैनो लागोन आरोखि नोंसोरनि सायाव नोंसोर सापर्ट खालामोबा खुनु उसुबिदा गैया आंहा आङो लागोन 100% लागोन आरोखि नोंसोरनि अननाय मोनोबोला ओमफ्राय मा होनबावनो लानायाथ' लाखानांसिगोन हिनजावखौबाबो एसे बोरायाखैलै दाबो लाथ'वा गाइस एक्सुवेलि थांसै आरोखि बे जायगाखौ बाय होनसै सिगांजोंहाय थांसै ओरैहाय नाइस जाबावनो नाइस जादो स' लोगोफोर थांसै आरोखि बे जायगानिफ्राय आङो हेलमेटबो लाबोआखै ओमफ्राय स' लोगोफोर हमजायोबा पुलिसजों गाया नो हेलमेट रथ' आं स' गाइस आं दा बे जायगानिफ्राय आं सफैबाय दा ओमफ्राय नेसनेल हमनोसै आरोखि नायलांदो स' फाइनालि गाइस नेसनेल मोनफैबाय ओमफ्राय नायलांबाय थादो मोनाबायबो स' गाइस दा फैयै सफैबाय आरोखि ओमफ्राय स' लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोबसै स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ स' लोगोफोर एसेनोसै बाय बाय